So guys, video ke जोबजासिम नाय video ke like खालामनो जाबाय आरो गासिबो कमेन्ट खालामनो जाबाय कमेन्ट खालामनो बावगारना आरो जायफोरा चेनेलाव गोदान हाबफैदो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय समझ रहे हो बिदिब्ला video के जोबजासिम नायलांदो video के जागायजेननोसै बिदिब्ला नोंथांमोना अमा बेदरखौ जानानै माबायदि मोनखो बिदिब्ला लोगोफोर अमा बेदरखौ जानानै माबायदि मोनखो बिदिब्ला लोगोफोर अमा बेदरखौ जानानै माबायदि मोनखो Abe salah gawa oma bedor je bedang-dang जाजासे जाबाय ओमफ्राय आरो जोंखौसो सोंबाय अमा बेदरखौ जाना माबायदि मोनखो सोर जादों एसे नायना लालाय गावा उदि बेदांदां जाजासे जाबाय अमा बेदरखौ ओमफ्राय सोंबाय जोंखौ माबायदि मोनखो अमा बेदरखौ जानानै बे फाग्ला बेजों जायो गय जालायनोसै लोगोफोर गय खोनायासैलायसै आरो ना माने बिचारा ओंखाम मोनसै गय जानायथ' गय जानो हागोन सानद्रि मोखां किन्तु नोंसोरनि बे गय जानायनि कमेन्टखौ एसे नायना लालाय नोंथांमोना गासिबो नायना लालाय एसे गय जानायनि कमेन्टखौहाय बेया गय जायो जालाय सानद्रि मोखां बेफोरबायदि हराव गय जानो थांबा बेफोरबायदि कमेन्ट फैखायो मोनथिबायना बिनिखायनो मैया बेफोरबायदि हराव गय जानो थांनाले मोनथिबायना जाम्बाया आं जाम्बा नङा र' किन्तु नोंसोरसो जाम्बि जाहैबायना कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर गोलैबा हले मैयानो बायदि माबा माबि जिखावलांगोन र' हले आं बुंखाबाय बेफोरबायदि साथाम साब्रै गाखोआना बेफोरबायदि साइकेलावहाय खतम So बे भिडिअखौ जास्ट ओरैनो एन्टारटेन खालामदो जास्ट फानि जास्ट कमेडि ओरैनो खालामदो आरोना समझ रहे हो ना जायफोरा रस भिडिअ खालामजादों नोंथांमोना जेबो गाज्रि मोना जास्ट बेखौ आं ओरैनो फानि खालामदो नोंथांमोना रावबो गाज्रि मोनलायना गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो गासिबो लाइक खालामबानो जाबाय नोंथांमोना बावगारना आरो जायफोरा चेनेलाव गोदान हाबफैदो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसेनो गाइस बाय बाय